खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं सोमखोर बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गोबां अखा हानायनि जाउनाव खर'सा आसामा दैबानाजों जुजिनांदों। पुलिसनि गुलि गावनायाव सासे सिखावनि जोखोम। धुबुरीयाव रुटिन चेकनि समाव 14 उट हमदों। मणिपुराव नागा नोगोरारिफोरखौ बुथारनायनि दायाव सानै आरोबाव सुबुंखौ खायो। गसाइगावनि गकुलकातायाव मा 12 मोसौ जब्द। दानिया फैदो आबुं रादाबाव। थाद'नाय गैयाजासे गोबां रोजा अखा हानायनि जाउनाव खर'सा आसामनि शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो बेनि खाथि-खाला जिल्लायाव दैबाना लोमसावनायजों गोबां सिलिंखार जादों। दैबाना जानाय समाव कलियाबरनि कथुरी गामियाव जलेश्वरी गुप्ता मुंनि सासे आइजोआ सापरिनिफ्राय फैफिननाय समाव हरखाबै दैबानाजों बुखारलांजानानै जिउ गोमायो। थावगिरिफोरा आइजोनि सह'खौ बोखांनायाव मदद खालामना उनाव पुलिसनो गथायनानै हरो। फारसेथिं काकजान दैमाया 715 नं राजा लामायाव लोमसावनायनि थाखाय आफां आसामनि गेजेराव हान्था मेलाखौ होबथादों। बेफोरखौ नोजोर होना खुंथाया नाजिरा सनारि आरो सनारि नामतला बायदि गाहाय लामाफोरा बन्द जादों आरो मावख'आरि सुबुंफोरखौ नाङै दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। शिबसागराव इमारजेन्सि कन्ट्रल खथा फसंनायजों लोगोसे सुबुंफोरनि मददनि थाखाय हेल्पलाइन नम्बरफोर फोसावना होदों। मावख'आरि खारिथिनि बादिब्ला दैबानाजों धेमाजि, डिब्रुगड़, चराइदेव, तिनिसुकिया, लखिमपुर, शिबसागर, अदालगुरि आरो जरहाट गासै मोन 8 जिल्लाफोरनि गासै 52,199 सुबुंफोरा गोहोम गोग्लैनायजों लोगोसे 3,874 हेक्टर आबादनि खहा जादों। आंखालखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा भारतीय रौनिया आरो एयार फर्सखौ नांगौ जायोब्ला खैफोद गैयै जायगायाव लांनाय आरो रैखाथि होनाय खामानिफोराव मदद होनो थियारि थानो खावलायदों। गिबि मन्थ्रिया बेखौनो मुंख'यो दि मन्त्रि अजन्ता नेउग, बिमल बरा, केशव महन्त आरो सुशान्त बरग'हाइमोनखौ खहा जानाय ओनसोलफोराव थांनानै रिलिफ थानायफोरखौ नायनो थाखाय बिथोन होनाय जादों। गुवाहाटीआव रबिबारखालि सिखाव खावनायनि दायाव पुलिसनि आखायाव सासे सुबुङा जोखोम जायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला गुलि गोनां जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जायो। हमजानाय दायनिगिरिफोरखौ बरपेटा जिल्लानि थागिरि अजनबी आली होननानै सिनायथिदों। गुदि नायबिजिरनाय बायदिब्ला आलीया नोगोरमायाव रां खावनाय केसजों लोब्बा लाखिनानै जालुकबारी पुलिस थानायाव दंमोन। बबेखानि पुलिसनि हानजाया आलीखौ लाना खावनाय मुवाफोरखौ बोखांनो थांनाय समावनो पुलिसनि जिम्मानिफ्राय खारग'नो नाजानाय समावनो गुलि गावो। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 14 जुनाव मालिगाव आरके ट्रेडार्सनिफ्राय 7 लाखसो बेसेननि मुवा बेसाद खावनायनि दायाव आलीखौ पुलिसआ खादोंमोन। बे समाव आलीनि सायाव अजद होनाय बादियै केस जाबसिननायजों लोगोसे जाथायनि सायाव बिबानगिरिफोरा गुवारै नायबिजिरनो थिरांथा लायो। आसाम आरो सोनाब बेंगल सीमा नांजाबनाय धुबुरी जिल्लानि सागलिया गामियाव रुटिननि चेकिं समाव रबिबारखालि गासै मा 14 उट हमनो हायो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय उटफोरखौ PB04AD9910 रेजिस्ट्रेशन नाम्बार ट्राकआव दिखोना राजस्थाननिफ्राय आसामाव दैथायहरनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो पुलिसआ थाबैनो जुनारफोरखौ गावसोरनि आवथायाव लानानै गारिनि ड्राइभार आरो लोगो सालायगिरिफोरखौ सोंनाय फिननायनि थाखाय खायो। हमजानाय दायनिगिरिफोरखौ इटार सिंह आरो सलमान होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ आयेन बेरेखा हान्था मेलाखौ होबथानो थाखाय आरो जिब जुनारफोरनि अनसा आरो हान्था मेलानि आयेनफोरखौ मानिनायनि थाखाय हादोरसानि सीमाफोरखौ गोख्रोङै नोजोर होबाय थानाय समावनो हमनाय जाथाया जादोंमोन। बे समाव फालांगिनि नेमफोरखौ सिफायनाय जादों ना जायाखै बेखौ नायबिजिरनो बिबानगिरिफोरा आयेनारि राहा लानाय जायो। नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि, सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स आरो मणिपुर पुलिसनि मोनसे जथाय हानजाया कांपकपी जिल्लानि 6 नागा नोगोरारिफोरखौ लांखारना बुथारनायाव लोब्बा थानाय गोदान 2 दायनिगिरिफोरखौ खायो। खौरां मोननाय बायदिब्ला गोदानै हमजानाय जाथायजों दासान्दि गासै 4 दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। बे जाथाया थांनाय 13 मे खालिनि कांपकपी जिल्लायाव नागा हारिनि 6 सोद्रोमाफोरखौ लांखारना बुथारनायाव लोब्बा थानायनि अजद दं। कांपकपी जिल्लायाव गोदानै हमजानाय 2 दायनिगिरिफोरखौ लुगौलाल वाइफे आरो लुनमिनथांग सिनथौहप उर्फे जेक होननानै सिनायथिदों। बेनि सिगां थांनाय 10 जुलाइआव गिबियै खाजेननाय 2 दायनिगिरिफोरखौ प्रदीप आरो बिनि बिसि आयिं गबी होननानैबो मिथिनो मोनदों। बबेखानि बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया
मणिपुरनि माखासे बाहागोफोराव थानाय नागा आरो कुकी ज' हारिफोरनि गेजेराव गोबां हेंथा सोमावसारनाय, हेंथा होबथानाय आरो गोदान दाङाबाजि सोमजिहोनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि सानजौफुनि 12 रिंगासो समाव आसाम बंग सिमानि साखाथियाव थानाय नं 1 गकुलकाटा गामियाव सिमुल टापु पुलिसा मा 12 मोसौफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। मोसौफोरखौ सोनाब बंगनि आलिपुरदुवार जिल्लानि बार'बिसानिफ्राय आसामसिम लाबोनाय जादोंमोन, जेब्ला बिथांमोनहा बार'बिसानिफ्राय आयेन बेरेखा लामाजों आसामाव मोसौफोरखौ होबोगासिनो दंमोन। बे समावनो सिमुल टापु पुलिस थानानि बिबानगिरि सन्जीब सन्दिकयजों दैदेननाय पुलिस हान्जाया 1 नं गकुलकाटा गामियाव मोनसे अपारेशन खालामो आरो गासै मा 12 मोसौफोरजों लोगोसे 4 मोसौ होग्रा फालांगिखौ हमनो हायो। हमजानाय 4 मोसौ बारहोग्राफोरनि मुङा जाबाय सन्जु बसुमतारी, जाहारुल इस्लाम, काकन राभा आरो साथिसार बसुमतारी। पुलिसा मोसौफोरखौ जब्द खालामनानै सिमुल टापु पुलिस थानासिम लानानै थाङो। हमजानाय मोसौ बारहोग्रा एबा होग्राफोरा फोरमायदों दि सोनाब बेंगलनि बार'बिसा मोसौ बाजारनिफ्राय दिनै मोसौफोरखौ बायनाय जादोंमोन। पुलिसा मोसौफोरखौ आरो रोगाग्राफोरखौ सिमुल टापु पुलिस थानासिम लानानै थाङो आरो नायबिजिरनायखौ जागायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।